हेलो लोगोफोर आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। फैदो लोगोफोर दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बाबु बिमा। लोगोफोर नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअनि कास्टआनो जादों जुरि बर', नरेश बर'। लोगोफोर क'आर्टिस्टआनो जादों किसान बसुमतारी, जगत दैमारी, सनेश्वरी बर'। लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों नरेश बर'। लोगोफोर बे भिडिअनि कनसेप्टआनो जादों अनसु ब्रह्म। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। डिरेक्सनानो जादों बिश्वजित उजेर, किसान बसुमतारी, जगत दैमारी। लोगोफोर बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों अनसु ब्रह्म। लोगोफोर बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों अनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएशन। लोगोफोर नोंथांमोना नैबे चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे बाबु बिमा मिउजिक भिडिअखौ नायहैदो। लोगोफोर आरो नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअ नेक्स्ट आपडेट भिडिअनि सायाव। नेक्स्ट भिडिअनि आपडेट मिउजिकनि भिडिअनि टाइटेलानो जादों बैसागि। लोगोफोर नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। लोगोफोर बे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों राहुल बर' आरो बम्पि दैमारी। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअनि डिरेक्सन सुपरभाइजारानो जादों जुरुल थमास दैमारी। लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों नील पिंकी स्वर्गियारी। लोगोफोर बे भिडिअनि भकालानो जादों निपेन एन्ड पिंकी। लोगोफोर नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों एनपिएस फिल्म प्रडाक्शन प्रेजेन्ट। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। लोगोफोर आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो गोदान भिडिअनि नेक्स्ट आपडेट भिडिअनि सायाव। आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों हान्थिलांनो गोसो जायो। लोगोफोर नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना नायनो हागोन। लोगोफोर बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअनि कास्टआनो जादों उपेन, प्रियंका, हरेश्वर, जुनु, एबि, बड'। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि स्ट'रि कनसेप्टआनो जादों हाब्रां बर' आरो डिरेक्टर आरो फट'ग्राफिआनो जादों हाब्रां बर'। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों लाइमोन एसबि टीम। लोगोफोर बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांदो। लोगोफोर बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों लाइमोन एसबि। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं भिडिअनि आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट आपडेटआ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन। लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअफोरखौ लाइक शेयार खालामनानै होदो।